जतनो खुलुमबाय था आंतनर सिनुवा आंनि मुं बिमल देब्रमा लबा हंखाय सिनुवा ओमफ्राय आं 19 तारिख जानुवारि 2025 बायजाल गामिनि रुंनकनि नखला कतर देब्रमा बसंनि मालायमा पान्डा आंना थाङै दङ आं आबनो बेलाय बेलायखाय खा काहाम याफारो तामले हिनबा सिनि देब्रमा बसंनिबो कायसा रीति नीति कालचार दङ आ कालचार अबनो बिसिंतिनो कायसा मेसेज सोंनाय खाखायो तेबोलो त्रिपुरा हास्तेनि जे देब्रमा तंमानि बरकनो तुइबो जिनि जे हास्ते तुइ कायसा कमिटि काहाम काय खावन हनै आं माने खाखायो आनि खाव वानसगै तंमानि तेबो बसकां सकांगनो अमा हायके कायसा देब्रमा बसं मालायमानि पान्डा तेबो सकां ओंखाय हामगामो हनै खाव संगै तंमानि ओंखाय खना 19 तारिख जानुवारि 2025 सारिखनि दुइतानि सिमाबो जेंजाकनाय आंबो आबनि कक्तमा मानजाक ओंखाय गाहाम नंनाय खाखायो जिनि जे देब्रमा बसंनि बिसिङाव अरय परय नाङै दंमानि हास्ते गोनाङै कमिटि खाका ओंखाय आबनो आ बसंनो कन्ट्रोल खायमानानो जे जेराय खनाय रक ताबुक अरय परय ओङै दंमानि ओंखाय आ बसं नितेबो डेभलप होनाय बनो कायसा क्लास रिनान बागै तै जिनि जे हुकुमु मुकुमु दंमानि आबोबो गाहामखाय मोथां नारकमाना होननानै आं खाखायो ओंखाय तै ताम सानाय ताबुक सराय खनाय रक अक्रा चाक्रानो मानिमा गरैखा अक्रा चाक्रानो मानिया सन्मान रिमानि बेलाय कम उंथांखा ओंखाय मानि चुकिमा जिनिस दंना नांगौ ओंखाय ताबो हान चेरा रक लामा बसकां थै रक हिमै थांखा हायन सिग्रेट रक फा अक्रा नि बसकां रकनो नंलाय दङ ओंखाय निनि अमर काया चेराय रक अक्रा रकनो मानिया ओंखाय आबरकनो कन्ट्रोल खाय मानानो आसा खायो ओंखाय चेराय रक तेबो केफेक मानाय रक गदाल जाक बरक अक्रा नबो किरिलिया ओंखाय तै बोता बा बिबि आपतै रंनो चुकिमा करै निनि बाइक फानो फुर फारखाय चालक मानि धलाय चालक कुनु केबनो किरमा करै आबरक देब्रमा बसंनि बिसिंतै तेबो कायसा कमिटि खायाखै जत्त जागा जागा कन्ट्रोल खायका हंखाय माने ज्ञान बरकनो ज्ञाननि बुजखा हंखाय सेरारक गाहाम लामाव फायान आसा खायो तै ओंया सानैनो देराया सानैनो बरकनो बुजगै गाहामनि लामाव तलांना नांगौ ओंखाय देराबाय बुजखा हंखाय बनो आसो कन्ट्रोल तुइमाया फानांथां ओंखाय आबनो आनि नायमुं तै ताम सानाय जिनिथ गोबां बरकनो लेखा फरा रगबो आगगै थांगा ताबुक थरुक थरुक आगग जा ओंखाय बरकनो जारा गरै नुखुं दंनाय रक बरक रां पैसा परा मानो मानफानो रां पैसा गरै बंनि गरै देब्रमा बसंबो कायसा फानदक तैरि खायफानो आमथै सुबासु खलायि जिनि हास्तेन फाटार फरना मुसंनाय रकनो बरकनो आथै बसर बायसाफानो जे स्टुडेन्ट दंनाय रकनो बरकनो बो चुबाय मानो आबरक ओंखाय माना हामनाय गुबुननि बसं रग आथैखायनो खलाय दङ सिनि बसंनि बरक फाटार हास्तेबो गोबां बियाल नाङै सामुं रक तांलाय तंलाय जाव ओंखाय केबो बिपद आपद नांखा ओंखाय आमथै रकनो गोबां आमचायनि बरकनो चुबा नानि सिस्टेम रक तुइ फायगा ओंखाय माने कमिटि ते फुवारै क्लां थांखा ओंखाय तेबो गाहाम होननानै आं ओंखाय खाखायो।